You are a Superman. I'm a man. Bye. Hi लोगोफोर, good morning. आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ. बिराद गगा मोनदों न'आव फैनानै दै सोलायबाय. बारहावा सोलायफैबाय नालाय बेलेग जायगायाव थाना फैबा बिदिनो जाखायोना. बिराद गगा मोनदों. जोंहानि नैबे फुख्रि दाख्लै ना जानाय फुख्रिया बेनो आरो. मर्निं वाक खालामनो थांनो नागिरदों आरोना जों एसे न'नि उनथिंहाय आरोना. न'नि उनथिंबो माइ फोथार दङ. ओमफ्राय लावानो थायाखै नै जोंहाना दासो मानबाय हांदों लाव बिफाङा. जाबसाना जाब. ओमफ्राय बेयाव गय गायना होबावदों नै जोंहा. बिथिं गय बागान दंखायो एसे जानो आन्था. ओमफ्राय नैथिं दंबावो थायाखैनो बैफोरबो गोदान गायनायमोन आरो. ओमफ्राय हनै सासेया आयु थान्दा बार गुसु बारथारदों थ' जल्दि थ'. नै जोंना दे हाय होनहरदो दे लेंग्रा भाई. आंनि अमा फार्ममोन आरोना सिगां आं खुलिदोंमोन आरोना. जाबायमोन साक्सेस जाहांबायमोन एसे एसे खिन्थु गेजेरावनो आफ्रिकान स्वाइन फिभार फैनानै सेस आरोना आंनि अमा फार्मा. फानजोबनांगौ जाबाय माबा थैबायना बिराद गिबाय आं माने ओंखायनो फानहरजोब्बाय आरोना. स' नै बिदि आरोना जोंनि न' उनथिं बे लामा दं माने इथिंबो थांलाय फैलाय खालामो मानसिफोरा होमबा बुहुत खम थाङो आरोना. बे फोथार नालाय बिथिं माइबारि नालाय बिथिं माइबारि आरो. स' गासैबो माबायदि दं कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे. जोंथ' बिराद इन्जय खालामदों माने न'आव फैनानै टिक्लुजों. देसना गुड मर्निं देसना. Good morning. मोजाङैनो दङ ना आक'? मोजाङैनो दं ना? गासैबो? गासैबो. देसना दे नोंनि नामखौ होनलाय नाम. दे खुलुमबाय को दे खुलुमबाय. आंनि मुङा केसले मुसुरि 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 नङा सना मुस्रि दे दे खुलुमबाय. आंनि मुङा मुस्रि पृथ्वीराज কি বসুমতারি. দে নিজে কই এবার দে নিজে কই দে এবার কো লাস্ট কোন আছে লাস্ট কোন না ভালো না আমার কথা দে খুলুমবাই কো দে এবার লাস্ট দে লাস্ট খুলুমবাই. আংনুমা মুসলি দে পৃথ্বীরাজ বসুমতারি. गोजोन्थों गोजोन्थों गोदैसोना गोजोन्थों. उपाय गैया बर' मिडियामाव फरायहोदोंना. ओमफ्राय न'आव आं मालाबा लाबोगोन बारो मानो जोंनि मानसिफोरा माने बर' रायलायनो रोङा मा जारिमिन गोनां आं बेखौ फोरमायगोन नोंथांमोननो. स' बिथाङाबो गामिनि बर' स्कुलावनो फरायो आरोना. रोङाबाबो गाराङाफोरखौ रोंबाय आरो एसे. ओइ मा जाखो? बैनो आरो जोंहानि न'आ बै उननियानो आरो बे औवा बारियानो आरो. बे औवा बारियानो जोंहानि न'. माने गामिनि बारहावाखौ बिराद मोजां मोनो आरो आं टाउनाव थानो बायो. आं बिराद पलिउसन जायोना आरो गामियावनो मोजां मोनो आरोना थानो. स' बोरायाबो बिराद मोजां मोनो गामियावनो थानो. हा काटपुतली जों बेरायफैदों को जों बेरायफैदों न' उनथिं. नों बर' रोङो ना रोङा? रोङा रोङा सासे. ओमफ्राय जोंहा दिनै धालाय दं आरोना. न' बानायनानै गारि दोननो जायगा गैया नै जोंहा लामायावसो दोननांगौ. दिनै बिराद बुरजा मानसि फैगोन आरोना जोंहा धालाय जागोन 7 धालाय जागोन नालाय 14 जन मानसि फैगोन आरो. ओमफ्राय 30 जन केने का 30 जन आं कुकमेन. ओमफ्राय कुकमेना बिथाङा कुकमेन. स' जोंहा एसे रेहाय मोनगोन आरोना.
I'm a cookman. Iron Man. You are a Superman. Iron Man. I'm a cookman. You are a little super. Little singer. Iron Man. Jaco Soroja. Thank you so much. Thank you so much. जोंनि भिडिअखौ Nanya bijaho. जोबजासिम Dabdasim. नायनायनि थाखाय Nanya ni takai. थाबैनो लोगो मोनगोन Kalian nunggumun. गुबुन मोनसे Gubernur ब्लगाव Bogau. दिनै एसेनोसै Ini madasi. दिनै Nini. एसेनोसै Ada sini sih. बाय Bye. see you को See you soon soon. so रायजोफोर दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै न' मोनफैबाय दायो एकदम खामानियाव नांनोसै आरो मोखांखौ ब्रास खालामगौ ब्रास खालामसै ब्रास हारि पूरा जोरदार संनाय खावनाय सोलिगासिनो जों दालिखौल' संगोन आरोना बाखि ब्रयलार भाजि ओमफ्राय मामोनथाय ओंखाम ओमफ्राय माबा माबिफोरखौ हौवाफ्रा संगोन आरोना बिथिं बयलार दानगासिनो जाना ओमफ्राय नै किचेना बायला जिला इयावनो लोसाबनानै दं आरो ओमफ्राय बियो बे लावगि बियो मेमसाब लावगि मेमसाब ओमफ्राय इथिं बयलार गोदागासिनो जोंना नै पबित्र फंबाया मानै गिदिर गिदिर देखिसोना नाय देखिसो तो खाना जोरदार खाना माने हा ओंखाम जाहोजोबगोन नालाय गासिखौबो मिस्ट्रिफोरखौबो नै ओमफ्राय बे हाथाय खालामग्रा जोंहानि ओमफ्राय बेनो सिख्ला नागिरबाय दङ रायजोफोर दै नोंथांमोना सिख्ला नागिरनानै मोनाखै स नोंथांमोना जुदि सोरबा दङबा खिथाहरबानो जाबाय बेनि थाखाय खुमब्रा लाबोदों नै खुमब्रा ভালো না কুমড়া ফালাই ফেলাই রেখেছে কুমড়া কুমড়া জানছে কুমড়া जोरदार खामानि सोलिगासिनो एकदम टाइमखौनो मोनाखै माने ब्लग बानायनो संबाय थानोसै जोंहा सानैजों दालि दायित्व जोंना फौजी खाना दिनै फौजी खाना मोनजागोन नायनानै गोथाव नुखाबायना दफ्ला